आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जाबाय आं बेखौ बुजाय लेखा फरावनाय बर'थ' बुजिबाय बर'थ' बर' मानो घरे घरे न'खर न'खर साख्रि होगोन रायजोफोर आं नोंथांमोननो मोनसे गुसुं आपडेट होनो थांगासिनो दङ नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ फुरायैनो नायलां आङो बेखौनो खावलायो नै दा बहुद जोंना इउपिपिएल आरो बिपिएफ जों फुरा दावहा नांगासिनो एक्चुअली बै बुलायनाय सोलायनाय दावहा नांनाय बेखौ होनाखै बाथ्राजोंनो दावहा हाबुरामा महिलारि साराबो गोख्रों राव मानव गेदेर प्रमद बर' साराबो गोख्रों राव दा बेनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो नैबेखौ फोरमायग्रोनो सानो दा फैसालि ब्रह्म दा बेनि मोनसे गोबां भिडिअ भाइरेल रेकर्ड जागासिनो दङ नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय मा जादों बिसिनि न'खराव गाज्रि आंहा आंनि बोराइजों मोनथिजालायबाय मेसेज लिरनायाव बे आंनो मेसेज लिरै खिथा हरगासिनो दं आंनि ममा आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जाबाय आं बेखौ बुजायनो ना आंनि फिसायखौसो आं गिनानै थाखुमानो नङा होमबा आं थानो हाला आं गिनायबो फैबाय माबा थर मावजोब्बाय आरोखि ओमफ्राय बिदिनो रायलायै आं हरनि 10था जाबाय हरनि 10था जायोबा बिसिना हजोंहाय 5था जायो 5था जाबाय 5था जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं होबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया जेबो नङा आं हेल' होनबानो फैजोबो होनबाय आरोखि गावथ' बेंक मेनेजारखा नालाय बिमाया बिनि फैसाखौ लकाराव बिमाया सोनानै दोनजोबो आरो ओमफ्राय दाना अबाव मा सिमां नुदोंमोन न' हा बायनो फैसा हरनो सेस गावसो डिस्ट्रय मिथिबाय डिस्ट्रय जिर' जाजोब्बाय दाना मा खालामनो ना आंखौ गाबै बुंबाय आं नोंनि बिना आंना रावबो गैला जाबाय आरोखि गाबै बुंहरबाय आं ममजों थानो हाला आं ममा आंखौ जिर' खालामजोब्बाय जाबाय आरोखि आंनो जेबो नांला आं नोंखौल' नांगौ जाहैबाय आरोखि आं थांगासिनो नर्थ इस्टआव जाहैबाय आं क'क्राझार थांगासिनो दं नोंसिनि नर्थ इस्ट क'क्राझाराव दाना बियो बिदि होनबाय दाना आं मा खालामनो दे आयौ आं बोरै लाबोनो हागोन दे आंनि फिसाय गोनाङाव सानबाय आं बेखौ हौवाखौ आं बोरै लाबोनो हानो दे आयौ आंहा गिनाय फैबाय आरो मोजां मोनदोंबाबोथ' बिदि खालामनाया नै दाना नोंदाया आंनि मेसेज लिरनायखौ नुजोब्बाय बेजों मेसेज लिरनाय मा सोरजों मा मेसेज गेलेबाय थाखो सोर हौवाजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै मेसेजखौ नायबाय दाना मेसेज गेलेया आंहा मोदै गजोब्बाय मिथिबाय गाबलाबायबाय थाबाय बिनि माबा जानायखौ गाबलाबायबाय ओमफ्राय सोरजों गाबलायलायनाय मा एथ'ग्राम मानि सिरियास मेसेज गेलेखो ना नोंनि गोसो नायनो बयफ्रेन्ड होननानै बोराय बुरि नांलायलायबाय जोंहा दाना बिदिलै बिफा बिदि जादों बिदि आंनि लोगोआ बिदि जादों होनना बुंबाय आं बियो नर्थ इस्टआव फैनानै बिदि बिजनेस मावफैनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै डिटेल्स खिथाजोब्बाय दाना बोराय बुरि थरखि जोंहा थैनोसै नांलायलायनाय जाबाय न'खराव जोंहा हर सान जब বুলি কোৱাটো বুজি নাপায় বুলি কৈছে না জবটো কি দে জবটো ইংলিছ হ'ল দে আমি ইংলিছ नाजानाया जेनेबा आङो इंलिस रोंला जब माने मा होननाय जादों प्रमदआ गाव मा एक्सप्लेन खालामनो नागिरदों আমি नाजानो दे लेखा फरावनाय আপনি बर' भाषानि न'खर साख्रि होगोन होननानै बुंदों आरो बेथ' साख्रिथार दे जबखौ जों बुजियाखै दे नों मा होनदों जबा दे आं बुजिना पालो जबটো হ'ল इंराजि शब्द কিন্তু बर' भाषानिथ' फैसा আপনি न'खर साख्रि होगोन नङा होमबा बेखौथ' आं बुजिथारो साख्रि होननायखौथ' आं बुजियो बे साख्रि आरो अসমীয়াটো কৈছো ঘৰে ঘৰে চাকৰি দিম অসমীয়াটো আমি বুজি পাই চাকৰি মানে চাকৰি এইটো জব নহয় এই ইংলিছৰ জবটো বেলেগ হৈ গ'ল আমি বুজি নাপালো আপুনি কৈছে না নাই অসমীয়াটোও কৈছে बर' ভাষাটোও কৈছে बर' ভাষা চাকৰি মানে চাকৰি नङा होमबा बर'खौथ' आं बुजिथारलै नोंसोर बुजिया बर'खौ साख्रि माने साख्रि बर'थ' बुजिबाय बर'थ' बर' मानो घरे घरे न'खर साख्रि होगोन बर'थ' बुजिबाय साख्रि बास दे
one vote, one job, itu English হয়ে গেল, itu বাড়তি job, itu বেলা গেল, কিন্তু অসমীয়াটো কৈছো আপনি যে ঘরে ঘরে চাকরি দিয়ে ইংলিশটো আমি বুজি নাপালো দে বড় আর অসমীয়াটো মই বুজি পাইছো ইমান দুৰ্বল বনাব বুজি আছে আমাক মানে বিৰাট চাপা খালাম দাটো মামা খালাগাसिनो दं रेनक लागासिनो मानसि थुनायनिसो खामानि बिसोरना दा 31 तारिख मास प्रमोदहाय मा मावनो मावखादों आंनाव गेदेर एक्स बिटिसिनि चिफ अर्थात हाग्रामा महिलारि सारा मा खोथा बुंदों नोंथांमोनहा निश्चय खोनाबाय दा हाग्रामा महिलारि सार बुंनायाबो एक्चुअली थिगानो माखासे गोबां जोंना प्रमोद बर' सारा गोख्रों खोथा आरो हाग्रामा महिलारिखौ बुजिया बियो माखासे रोङा बेबायदि होनो आं बेखौसो बुंनो सानो जुदि बुजियाखैबा रोङाबा बिटिसि खौ 17 बोसोर बोरै सलायबोखो बिटिसि खौ बै समाव जिर'निफ्राय बोरै डेभेलप खालामबोखो बेसो मोनसे कुइसन हाग्रामा महिलारि सारा बिफा बायदि जानानै दङ आरोखि दा इउपिपिएल सरकार गभर्नमेन्टनि थाखाय बै समाव बिएससि एकर्ड जाबाय बिएससि एकर्डनिफ्राय एसे बारा जोंनि थाखाय साफिसियेन्ट जायासै आरो नै दा इउपिपिएलनि बिटिआर सरकार इउपिपिएल सरकार जाबाय बे इउपिपिएल सरकाराव एसे जोंनि फरेन फांसनखौ लांजोबनाय बायदि मोनदों आरोखि दा बिटिसि एकर्डआव बिएलटिनि जेब्ला सुक्ति बै सुक्तियाव गोबाङैनो साबसिन जादोंमोन नामा माखौ माखासे एकर्डनि जे दफाफोरखौ नायनानै माखासे संबिधानफोरखौ नायनानै साबसिन जादों नामा दा रायजो नोंथांमोनहासो मोनथिसिगोन माबायदि बे बिटिसि आरो बिटिआर एकर्डनि गेजेराव माबा मोनसे फारागथि दं नामा नोंथांमोनहा बुजिखायो एक्चुअली आं बेखौ मोनसे फुरा माबा कनस्टिटिउसनखौ लालायनानै आं बुंनो सानाखै बुङोबा गोबाव जागोन भिडिअआ आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंनानै बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो जायफ्रा चेनेल लगायनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला